सानथिं बाथिं बिदि पार्टी जानो मानो लेंहरबाथाय बाखाथारोलै आंहा बेसे अमा जानोब्रा कन्टिनिउलाय दाखालि इलेक्सननि सिगांनिफ्रायनो जालागासिनोखा बे जानायखौनो जा हट बाराबा प्लास्टिकआवसो सोना लाबोगारगोनलां बाल अमा होनबाथाय आंगायल'सो मोनखायो आं दाना लकेल दाउफोर दंबा जाजागोन र' हट आंनाबो बिदि सिनेमा बायदि हारसिं बक्सलाबायबाय थानाया जाम्बासो जागोनलै बे सोरबाफोर नुनांगौबा खर' गारिसो होनजालायगोन थांसैलां नै सोर गाबखो सोरबासो आन्दायना थालांखो ना माखोब्रा हेलौ कि मासबायसे सोर गाबखोब्रा ना आंखौसो सोरबा किडनाप खालामनो फाव फान्दायदों नामा आंखौलाय किडनाप खालामना मा मोननोसै थाइसेबो थाखा गैजाबाय आंनाव आया आसलथे सोर मारब्रा नै सिरि जालायबाय सोरबासो खेलायदों ना मादोंब्रा ओइ सोरलै सोर दारमास दिनै आंजों बारा खेला गैयालै खिन्थु थोंजोंसो आं थानानै फिसा गाला ए नोंसोर बिदि सिगिबा आंखौ गिगोन सानदों नै नोंबौआ गिजा माथो मोजांबासो मोजांलै बाल नङाबा जग्गासिनो जानो हाथाय गागोन खेला मोनाखै आंजों नै आरो गाबबावबाय आसलथे सोर मारब्रा दा बुदासो आंखौ सिगियाखैथ' ओहो भुट बिदि जेबो गैया बेफोर गासिबो खोमसि फोथायनाय हा आयौ बारानिफ्राय बारा गाबसिनबावबायब्रा आं हालासो नै सोर नोंलाय मैथालि बाजारि पापि सुनि जाग्लां बिहारि दाउजोम आइलां सम्पासो नोङो सम्पा मा पार्टिनि भुट नोंलाय इउपिएल ना बिपिएफ ना बिजेपि सोर नोंलाय आया हा बे आवाजाथ' बै थालिर बिफांनिफ्रायसो फैदों आयौ थालिर बिफाङानो गाबबाय आयौ आंखौ बासायफैदो थालिर बिफां भुट लाव बैसागु बोरै थाबावनो फिसा नायहरसाय उनथिं हा बुदा गैला बाबा बुदा गैला हे बाबा इसोर सालन बाबा की जय हो बुदा गैला बाबा बुदा गैला फिसा बुदा आंनि खाथियाव बोरै थाबावले बुदा मालाबाबो साबसिनो हाया आंनि खाथियाव मानोना आं एन्टि बुटसो आं बुटखौ आंनि नैबे बथलावसो सोना दोनो बेखायनो रावबो बुट एबा अनेकथा जाथिनि बुटआनो आंनि खाथियाव मालाबाबो साबसिनो हाया फिसा हाब हामथारबायलै बाबा हामथारबाय दहाय आंजों बे बुदा लामायाव आं फैबाय थानाय समाव जेब्ला आं हासुदोंमोन अब्लानो फिसा आंनो खोन्थानो दरखार गैया आं गासिखौबो नुहुरजोबखाबाय नों मा जादों माबोरै जादों गासिखौबो आं मोनथिजोबखाबाय नों नङामोनब्ला गैलामोन आं दिनै बाबा आं दिनै सेटेपखासैमोन बाबा ओमफ्राय मोनसे खोथा आं दहाय हाखु दाखु खारबोनायाव आंना मबाइला बै जायगायावनो गला थाबोबाय अबावबा ओमफ्राय बाबा लाबोना होफैनो हागोन नामा नों हा नंगौ नामा र' आं नायनि फिसा नोंना मबाइला बे बुटनि खाथियावनो गोलैदों आरो बेखौ बुटआ हमथाना दं बेखौ नोंनि अनगा आरो रावबो नुनाय नङा बेखौ नोंसो लाबोफिननो हागोन नोंनि आखाइजोंसो हाब बाबा खबरदार आं बे जायगायाव सिमाङावबो थांनो सानाखै आरो मोगथाङावथ' गोजाननि खोथा नमस्कारलै बाबा आं थांनो हानाय नङा ए दे होमबालाय नोंनो मबाइलखौ नांफिनला हाब बाबा मबाइलखौ नांफिनथारगौलै बिराद मोजां फट' खेबनाय दंमोन गोदो गोदायनि आरो आंनि गोदोनि एक्सनिबो फट' दङ बाबा देब्रा माबा मोनसे खालामदो आंनि मबाइलखौ लाबोफिननो थाखाय आरो बुट ना चुरेल बेखौ होखारनांगौ सालिखौ जों गामियाव मालानिफ्राय बिदि चुरेल थाफैलायखो होखारथारनांगौ बाबा बेखौ होखारथारनांगौ दे बाबा माबा मोनसे खालामदो नै फिसा नैबे थापेसखौ नों दानदो होमबा बुटआ नोंखौ सिगिनो हानाय नङा आरो नोंनि मबाइल लायफिननो थाखाय गाबोन आं नों आरो नोंनि लोगो सोमलाखौ लानानै नोंनि मबाइलखौ लायफिनगोन जों आरो लोगोसे बे बुटखौ बथलाव सोना लाबोगोन दा फिसा नों न'आव थांदो दे जागोन बाबा ओमफ्राय खयथायाव थांनो फुङावनो ओंखारदो अके दे सना जोंहा दुब्लियाव ना हमनो अबाव ना हमला बायनांगौ अखा गैया बांखा गैयालाय
बे मोनायावलाय ओइ सोमला ओइ बाजै हा मा जाखो खावब्ला एफा हाखु दाखु हरखाबै बे मोनायाव सोरजोंबासो दामना हरजाखो ना माखोब्रा बिगुरालाय दामनायखौ बाद हो बिराद गिदिर मोनसे घटना जाबाय नङासै आंजों आं सिमावबो सानाखैमोन बाजै हा मा घटना टाइम गैला बाजै सोमला नों ओंखारना थादोल' गाहामोन हा मा घटना जाखो टाइम गैलायलायैलाय नों खोन्थायाबा आं ओरैनो हगारगोन सोमलाखौ है बिगुर खोन्था मा जामारदों सान्थि खावब्ला सान्थि नै बाजै आरो सोमला जेब्ला आं बै हादानपारा गामियाव पार्टि जानो थांदोंमोन अब्ला आसुरितलै बाजै मासे सोमोनांथाव जाथाय ना आयु मा मैया जाथायसै बेलाय हा नंगौना नङा जाखो बेलाय होद जाम्बा जोबथा जाम्बालै नोङो बेखौनो गिबाय सोरजोंबा सिगि जाबाय सोरजोंबा प्रेंक खालामजाबाय बियो बेखौनो गिबाय जाम्बाया बे थालिर बिफाङा खिगाबबाय बायो नामा जाम्बा होननो होनबा हागौलै बियो जानोबो हागौलै ओरैनोबा बिथिंजाय गमार दंनो आरो गोदो बे सासे सिख्लाखौ बुथारदों होननाया बिथिंजायनोनो आं बे लामाजों थाबायनो बाखायो ओंखायनो औलै नंगौलै बाजै नोंथारगौ आंबो सिगाङाव आदा सोमला बायदि फोथायामोन नाथाय दा आङो आंनि मेगनजोंनो नुनानै सिगि जाथारबायना दा बिसास खाथिबाय आंबो नोंसोर सानैबो दासिमबो गबनानै दङ होनबा खोमसि फोथायनायाव दाबो फोथायमाराखै होनबा आदाया गाबोन थफा होनबालाय थांनाया मोजां जागोन होनदा बे मा गाबोन दाबो थांनो हायो आं गोसोबा बेसेबां होनो 5,000 होलाय दानो उन्दुना फैनो हायो आं गोसोबा होद नाङा आदा नाङा बिदि जासान गाबोन फुङाव ओंखारनानैल' था आदा आं थांबाय सान बाबा बेनो बुटआ थालिर बिफां बुटआ बे थालिर बिफाङा खि बुट जाबाय जाम्बा बुंनो होनबा हागौलै नोङो बै थालिर मैखुनखौसो खाना लांनांसिगोन र' ओंख्रि जानो थोद जाम्बा मा फाला बुङोब्ला नोंलाय बुटजों साबसे जानो लुबैदों आं जाम्बा नङा नोंसो जाम्बाया सान बाबा नुबायना सोमलाया एसेबो बिसास खाथिया बेनो बे भटखौ गाबज्रिसाय र' बाबा ओइ नानि दे गाबदोलाय मैयानि बायदि होननानै बोरैथो मार दाबो गाबा रब्रा एसे टाइम लायो बे गाबनो ओंखाराबा गाबो नामा हेल' कि मास पाइसे ओइ भुट देलाय गाबबावसाय मैयानि बायदि नै नोंनि गाबनायखौ नायनो फैदों ओमफ्राय आंनि मबाइला मैया गलांदोंमोन नों मोनदों नामा हो नानि माथो नुवासै आंलाय जेरावबो हा लाबाय बायदोंबा हरदो आंनिसो फाइनान्सआव बायनायसोमोन दाबो जोबाखैनो किस्तियानो र' बे बिदिजों फैनाय नङा अम जारि लं जाय लं दाउसा मासे गां दं सानजानि सोनाबनि साहानि खोलानि खैरो बुरै जाग्लां बुरै आकाशनि पातालनि मोदायफोरनि बोरजों बे थालिर बिफांखौ हुस लाबोदो ओम शान्ति सोर नोंलाय आरो मानो बिदि गाबबाय थायो मानसिफोरखौ मानो बिदि सिगिलायबाय थायो खोन्था होनबा खोन्थायाबा नै नोंखौ नैबे बथलाव सोना दोननोसै आं सोनाना आं रावखौबो सिगिनो एबा खहा खालामनो दाबाखै होनबालाय मानोथो बिदि गाबबाय थायो आं आंनि मुक्तिनि थाखायसो गाबबाय थायो सोरबा आंखौ मुक्ति होबोबा नाथाय मा खालामनो आंनि खाफालानो बयबो आंखौ गिनानैसो खारो आं जिउआव बोरालाया नों सोर आरो मारै थालिर बिफां जाना थाखो आं सानस्रिनो बसुमतारी 10 बोसोर सिगां आं जेब्ला कलेजाव थांदोंमोन थिग बे समावनो सानै दुथांफ्रा आंखौ फासे बेसे खालामना बुथारदों नाथाय आंबो बिसोरखौ नागाराखै आत्मा जानानै बिसिनि जाथि बंस गासैखौबो बुथारफिनदों इष्टि बंसनिफ्राय सासेया अजामोन बे अजायानो आंनि आत्माखौ बे थालिर बिफाङाव खानानै दोनदों होनबा नोंनो मुक्ति नांगौ आंनो मुक्ति नांगौ आंखौ अरजों सावनानै आंखौ मुक्ति खालामदो होनबाना आं बे जायगानिफ्राय थांगोन जागोन दे आं नोंनो मुक्ति होगोन ओमफ्राय नों खावब्लानि मबाइलखौ होलांफिननांगोन जागोन दे ओम जारि लं जाय लं दाउसा मासे दां दं स्वाहा